Hai guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे फरायनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आरो आंबो मोजाङै दं। ओमफ्राय दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै आरोना। भिडिअआ मा जागोन नोंसोरबो नायफालांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय ओंखाम संबाय आरोना आङो। बेवहाय दा आङो एलांसि आलु भाजा संसै आरोना। बिथिंजाय दालि रुगासिनो ओमफ्राय बिथिंजाय भाजाखौ एवहरसै आरो। बेवहाय दा आं संगासिनो दालि। फाइनालि आंना ओंख्रिया बेदर संनाया जाबाय आरोना। गोथाव नुखाबाय। बिराद टेस्टि जाखादों आरोना।